आथिखालनि जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा मैया मेसेजखौ मोननाय लोगो लोगो न'खरा गोरिबथारनाय लोगो लोगो समायना थेलेबलेब न' लुनानै होगोन होननानै अलरेडि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा मैया डिक्लेयार होदों आरो बे डिक्लेयार होनायखौनो आंबो दिनैहाय दोलोनि मानसिफोरखौ लानानै बे न'खराव फैनानै दिनै बे फंबायनो जोङो बे मेसेजखौ होबाय आरो बे मेसेजखौ मोननायनि उनावहाय गामिनि रायजो राजा आरो न'खरनि आरो बेक्ति गासिबो गोजोननाय फोरमायदों। बेनिखायनो दिनै बे फंबाय बिसन बसुमतारिया जोंनो मेसेज होदों नाजायोब्ला जेबो जाफुङै जेबो बुस्थु गैया बे बुस्थुखौ बिथाङा रोखा फोरमान खालामनानै होदों। बेनिखायनो जोंबो फंबाय बिसन बसुमतारिखौ रोजा रोजा साबायखर होदों आरो बिथाङा जोंनो खोथा होबावदों फैबाय थानाय समावहाय आं अलिम्पिक गेलेनानै आरो देरहासार खालामनो हागोन आरो देरहासार जानानै आं सनानि मेडेल लाबोनानै रायजोनो आं बे मेसेजखौ होबावगोन होननानै बे फंबाय बिसन बसुमतारिया जोंनो फोरमायदों। बेनिखायनो जोंबो दोलोनिफ्राय बिथांनि नाजानायाव माने बिथांनि